खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सानला बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 25 तारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 25 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' मोननो हासिगोन दा जोंहा खौरां बिजोङाव दायो माखासे बाथ्राखौ जोङो मिथिना मोननो हानाय जादों नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हागोन बादि दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेनि बागै मोजाङै आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जुदि नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै जुदि 3000 नोंथांमोना मोननो हायोबाथ' नोंथांमोना जोबोद बुरजा मोननो हानाय जाहैगोन नैबे आगस्टनिफ्राय आरो एक्जेक्टलि नोंथांमोना आगस्टनि खै तारिखआव अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों CMAAA सरकारि न'नि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बेनिफिशियेरि लिस्टफोरनि बागै दा बिनिफ्राय रेशन कार्ड जब कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय खालामनो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान जाय स्किमखौ नोंथांमोना दंफां गायनायनि होनबाय थायो दा बे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो CMAAA स्किमनि गोदान एप्लाइ जानायनि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना खै तारिखआव मोननो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय जुननि जायखिजाया बारा गोबाव जायाखै आरो आं नोंथांमोननिसिम डेटखौ खोन्थाहरला आं डेटखौ गोसोआव गैला बारा गोबाव जायाखै आरो बिथाङा प्रेस कनफारेन्स खालामदोंमोन निसय नोंथांमोना सोरबा ननुदों जानांगौ दा बेवहाय बिथाङा बुंदों नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनि 1 तारिखआव सोनानै हरगोन होननानै दा बिनिफ्राय बिथाङा जेब्ला आरोबाव गिबि जेब्ला प्रेस कनफारेन्स खालामदोंमोन दा बेवहाय बिथाङा बुंदोंमोन आगस्टनि 2-3 तारिखफोराव अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरगोन होननानै बेबायदि बुंदोंमोन दायो बिथाङा दाख्लै बावैनि जा प्रेस कनफारेन्स खालामनाय दा बेवहाय बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ बुंदों अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनि 1 तारिखआव सोनानै हरगोन होननानै अब्लाबो बियो फिक्स जायाखै होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा बियो दायो नोंथांमोननिसिम दायो मोनथाम डेटखौ होखाबायानोसै बिथाङा गिबियाव 2 तारिख 3 तारिख होनदोंमोन दा बिनिफ्राय दाख्लैबाव बिथाङा आगस्टनि 1 तारिखआव होनबाय आरो बिनिफ्राय जेब्ला सोनायनि सम जायो अब्ला नोंथांमोना खै तारिखआव मोननो हागोन आगस्टनि दा बेखौ बुंनो हाया दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' आगस्टनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोननो हाखागोनखा माने आगस्टनि 1 तारिखनिफ्राय लानानै आगस्टनि 10 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन कनफार्मखा आरो नोंथांमोना बेखौ मोननो हाखागोनखा दा बेनिफ्राय नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ जेब्ला आगस्टआव सोगोन दा अब्ला नोंथांमोना बेहाय 1250 फैसाखौ मोनगोन ना नोंथांमोना नैबे 3000 फैसाखौ मोननो हागोन दा एसे बेखौ खोनाज्रोंदों आरो जेनेबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 फैसानि बारा मोनगोन बेबादि खोनादों आरो नाथायबा बे खोनानाया दायो बेयो जाफुङा ना जाफुङा मोगथाङाव दा बेखौ बुंनो हाला सम फैबासो मिथिना मोननो हासिगोन अब्लाबो दायो बेखौ एसे खोनानो मोनदों आरो जेनेबा अरुणोदय स्किमनि जा 1250 फैसा दा बियो बारायगोन आगस्ट मासाव नोंथांमोना जेब्ला फैसाखौ मोननो हागोन दा बेवहाय नोंथांमोना एसे बुरजा मोननो हागोन बेबादि खौरांखौ मोननो हानाय जादों एक्जेक्टलि जेनेबा 3000 मोनगोन ना मोना दा बेखौथ' मोजाङै मिथिना मोनाखै अब्लाबो नोंथांमोना बेखौ आसाखौ एसे लानो हागोन जे नोंथांमोना 1250 फैसानिफ्राय एसे बाराखौ मोननो हागोन होननानै जेनेबा नोंथांमोननिसिम ओरैबो खालामनो हागौ खोमा नोंथांमोना जेसेबां माननि अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखै दा बेखौ बिथाङा नैबे आगस्टआव जेब्ला अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोगोन दा बेवहाय बिथाङा नोंथांमोना जेसेबां माननि फैसाखौ मोननो हायाखै बेसेबां मासनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखै बेखौ बिथाङा जयैबो हरनो हागौ बादि आरो बेबादि खालामाबाबो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ एसे 1250 थाखानि बांसिन नोंथांमोना मोननो हागोन बादि दा बियो निउसआ
मोगथाङाव ट्रु जागोन ना जाया बेखौथ' जोङो आगस्ट मासावसो मिथिना मोननो हासिगोन ओरैनोथ' जुलाइआवबो मिथिना मोनगोन जोङो बाजेट सिजन जानाय समावनो बाजेटथ' लानांगोन नालाय अरुण'दय स्किमनि फैसाखौबो सोनो थाखाय दा बेनिखायनो बे बाजेट लानायावबो माखासे खोथाखौ एनाउन्समेन्ट खालामना होगोन दा बेनिखायनो जोङो नैबे जुलाइनि गिबि सप्तायावबो माखासे आपडेटखौ जोङो मिथिना मोननो हागोन अरुण'दय स्किमनि बागै दा जिखियानो जामानो आं नोंथांमोननिसिम दायो माने बयनिसिमबो बेखौनो बुंहरनाय जाबाय नोंथांमोना एसे नेनो नांसिगोन 1250 फैसाखौथ' 100% मोनखागोनखा नाथायबा भाराखौसो बेसेबां मोननो हागोन दा बेसो आरो बाथ्राया दा बेखौ नोंथांमोना एसे उनाव मिथिना मोननो हासिगोन दा बे जाहैबाय अरुण'दय स्किमनिया आरो आं बे केवाइसि आधार कार्ड लिंक खालामनायखौ खोन्थाहरबावनांगोन नोंथांमोना सोरबा मिथियाखैबो जानो हागौ नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टखौ आधारजों जुदि लिंक खालामना लायाखैबा गोख्रैनो नोंथांमोना खालामना लादो मानो होनोबा जुननि 30 थारिखआनो जोंहा लास्ट डेट नङाबा नोंथांमोना अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नंला जायफोर नोंथांमोना सिगाङाव अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नाथायबा जाय बेंक एकाउन्टआव नोंनि बे अरुण'दय स्किमनि फैसा हाबो दा नाथायबा बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयाबा गोख्रैनो लिंक खालामना लादो नैबे जुननि 30 थारिखनि बिथोराव नङाबा नोंथांमोना अरुण'दय स्किमनि फैसाखौ इयुनाव मोननो हानाय नंला दा बेखौ आं खोन्थाहरबावनाय आरोबाव जाबावबाय जाहाथे रावबो नोंथांमोना थालाङा रावबो जाहाथे नोंथांमोना खामानिखौ मावलासिनो थाया बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बेखौ डाबल बुंहरनाय जादों जाहाथे नोंथांमोना गासिबो अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय दानिया फैदो नैबे PMAAY सरकारि न'नि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बेनिफिसियार लिस्टआव फैनाय जायफोर नोंथांमोननि नामा दा नोंथांमोननिसिम आरोबाव जोंहा सार्भे खालामनाया जाबावदों दा नोंथांमोना बेखौ खोनानो मोनदों जानांगौ नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव फैबाबो नोंथांमोननि न'आव थांनानै सार्भे आरोबाव खालामहैनायखौ दायो नुनो मोननाय जादों निस्सय नोंथांमोननि फैसाखौ सोनो थाखाय दायो बेखौ फाइनाल सार्भे बेबादि खालामदों जानो हागौ दा जिखियानो जायामानो सार्भेखौ खालामफिननायखौ जोङो नुनो मोननाय जादों बेनिफिसियार लिस्टआव नाम फैनाय नोंथांमोननिखौ दा बेखौबो मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना एसे उनाव माने नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन बादि बेनिफिसियार लिस्टआव नोंनि नामा फैनाय नोंथांमोना दा बे जाहैबाय PMAAY दा बिनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइखौ आगस्टनि 1 थारिखनिफ्राय माने जागोन बेबादिखौ खोनानो मोननाय जादों कनफार्म जायाखै दा नोंथांमोना माने ओरैनोथ' खालामनो हाखागोनखा रेशन कार्डखौ नोंथांमोना गोदान एप्लाइखौ टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दायो खौरां बिजोङाव एसे खोनानो मोननाय जादों आगस्टनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना नैबे रेशन कार्ड आरो बेजों लोगोसेनो जब कार्डनि थाखाय नोंथांमोना गोदान जायफोर एप्लाइ खालामनो सानदों जायफोर नोंथांमोना इलिजिबल नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बायदि खोनानो मोननाय जादों दा जिखियानो जायामानो एप्लाइ खालामनायाथ' जाखागोनखा नोंथांमोना रेडिल' थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना नोंथांमोना लाखाबानो जाबाय मानो होनोबा एप्लाइ जानाय लोगो लोगोनो जोंहा सरकाराबोथ' एनाउन्समेन्ट खालामखागोनखा एप्लाइ खै थारिखनिफ्राय जागोन बेफोरखौ दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो भिडिअ बानायना खोन्थाहरगोन दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना नोंथांमोना लाखाबानो जाबाय दा बिनिफ्राय नैबे मुख्य मन्त्रि महिला उद्दामिता अभियान जायखौ नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना दंफां गायनायनि 25,000 फैसा होनना नोंथांमोना दायो बेखौ मिथिना मोननो हायो नाथायबा स्किमनि मुङा जाहैबाय जोंहा बेयो दंफां गायनाय बेबादि नङा मुख्य मन्त्रि महिला उद्दामिता अभियान बे स्किमनि जैसे नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दायो नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनि थाखायबो नोंथांमोननि थाखाय बाजेटआ लासिगोन नैबे जुलाइ मासाव दा बिनिफ्राय गोबां जोंहा आरो एप्लाइ खालामनाय डकुमेन्टस माने फर्म फिलआप खालामनाय संकल्प पत्र बायदिसिना जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना रेडि लाखाबानो जाबाय मानो होनोबा जायफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हानाय आरो जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो आरोबाव हाफिनगोन एबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नांगोन नोंथांमोना आरोबाव संकल्प पत्र माखासे माने लिरना होनांगोन दा बेफोर गासैबो जोंहा देग्लाय बोसोराव जागोन बादिखौ खोनानो मोननाय जादों दा बेनिफ्राय फैगोन बोसोराव नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोनहैनो हागोन बादिखौ खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना रेडिखौ थाखाबानो जाबाय आरो नोंथांमोना गासैबोथ' नुखाबायानोसै नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखायनो नोंथांमोना यगाबो खालामनो नांबाय दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना आरो दाख्लैबावै दंफांबो आरोबाव नोंथांमोना गायनो नांबाय आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै ओमफ्राय 21 थारिखआव इन्टारनेशनेल यगा डेजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना यगा खालामनो नांबाय दा बिनि सिगाङाव आरोबाव जोंहा 10,000 फैसा मोननाय नोंथांमोननिसिम जोंहा फट' साफायनायाथ' जाखाबायानोसै नोंथांमोना सोरबा मोसौजों सोरबा बोरमाजों माखौ नोंथांमोना बिजनेस लेटाराव होदोंमोन बेजों नोंथांमोना फट' साफायजाबनानै हरनांबाय दा बेखौथ' नोंथांमोना बयबो गोसोआव दंखायो बयबो नोंथांमोना निस्सय साफायनानै हरखाजोब्बाय जानांगौ
दा बेनिखायनो जोंहा खामानियाथ' जाखाबायानोसै नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय आरोबाव जोंहा गोबां खामानिया देग्लाय बोसोराव आरो एसे उनावनो जोंहा जानो थांगासिनो दं दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना रेडिखौ थाबानो जाबाय आरो गासिबो खामानिखौ नोंथांमोना मावना हरबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना फैगोन बोसोराव दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना गासिबो मोननो हायो जायफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हायाखै नोंथांमोना 35,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जायफोर नोंथांमोना दाख्लै बोरैबा माबा मोनसे जाहोननि थाखाय जुदि दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोनाखैबा नोंथांमोना एसेबां टेनसन लानांगौनि गोनांथि गैया मानोना नोंथांमोना नैबे 25,000 जेब्ला एप्लाइ खालामनाय जागोन नोंथांमोना 25,000नि जायगायाव 35,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन 10,000 फैसाखौ मोनै नोंथांमोना दा बेखौ मिथिना निस्सय नोंथांमोना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय नैबे CMAAA स्किमनि थाखायबो जोंहा बाजेट लानाया माबायाव जुलाइ मासाव जासिगोन दा जायखौ जोङो CMAAA 3.0 होननानै बेखौ मिथिनाय जायो जायखौ नोंथांमोना क्लास 10 सिम फरायनायबाबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा मेट्रिक पास जानाय पास जायैजों जेबो खोथा गैया नोङो क्लास 10 सिम फरायनायबा नोङो एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनिफ्राय नोंथाङा बेसेबां फैसा मोननो हागोन नोंथाङा 5 लाख फैसाखौ मोननो हागोन बिनिफ्राय हाबा जानाय हाबा जायैजों जेबो खोथा गैया बैसोआ खमथारबाबो 28 बोसोर जाबानो नोङो एप्लाइ खालामनो हागोन नैबे CMAAA स्किमखौ गथ' गोनां नङैजों जेबो बेहाय लोब्बा गैया जायखिजाया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बैसोखौल' नोंथांमोना नायबानो जाबाय बैसोआ जुदि नोंनिया मिलायहैयोबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि एप्लाइआ जोंहा नैबे आगस्ट सेप्तेम्बर बेहाय जानायनि सम्भाबनाया दङ दा बेनिखायनो गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ रेडि लाखाजोबबानो जाबाय बेंक एकाउन्टफोरखौ थिक खालामना नोंथांमोना लाखाजोबबानो जाबाय माने पासबुकफोरखौ माने थिक खालामना लाखाजोबबानो जाबाय पासबुकफोराव नामफोरा मिस्टेक जायो दंबा आइडेन्टिटि प्रुफनि डकुमेन्ट्सआव मिस्टेक जायो आधार कार्डनि नामा एसे बेलेग जायो बेफोर नामफोरखौ एसे कारेक्सन खालामना नोंथांमोना लाखाजोबबानो जाबाय मानो होनोबा गोबां मानसिफ्रा नोंथांमोना नैबे CMAAA स्किमनि जे सासेयाव 5 लाख फैसाखौ मोननो थांगासिनो दङ गासै बुंनो थाङोबा बोसोरसेयाव माने 2 लाख मानसिफ्रा नैबे 5 लाख फैसाखौ मोननो हागोन गासै 5 बोसोराव 10 लाख मानसिफ्रा नोंथांमोना गासिबो हिन्जावसायानो जा हौवासायानो जा नोंथांमोना सासेयाव 5 लाख करि फैसाखौ मोननो हागोन नैबे CMAAA स्किमनि जायनि एप्लाइ खालामनो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दं एप्लाइआ डेटआ फिक्स जानाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना लोगो लोगो आपडेटखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन दिनैनि रादाबा दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना जाहाथे बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ सानफ्रामबो मोननो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय चेनेलखौ आरो गोबां जोंहा गोदान स्किम एनाउन्समेन्ट खालामगोन होननानै बेखौ खोनानो मोननाय जादों नैबे जुलाइयाव माने बाजेटखौ लानाय जागोन बिनि उनाव लासै स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट खालामलांगोन बेबायदि खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो गोदान स्किमफोरबो ओंखारना फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन नैबे जुलाइ मासाव दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे आपडेटखौ गोख्रैनो मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों